बिसोरथ' हगारजोबजाबायना दा हगारसिगोन बे हांसोना आग्लायनानै थालांनायनि दाख्लै बै सेना बैयो फिसाया बै फिसाया सेना बिसोरनो गोजा गिदिरसो जाहैबाय बेसो बे दा आरायस' थांसिगोन मासेयाव ना अ देरखांबानो देरनाय लोगो लोगो आरोना थैयो दोननो रोंबा थैगोन दोननो रोङाबा थैनाय नङा ओरैनो हगारहैजाया मा ओरैनो हगारबालाय थैखागोन मोनसे माबाफ्राव आरोना वाव होस मानसि ओंखारफाखायो ओमफ्राय लेंबाबो गैबावला बेयाव नै मालाय मालिकसो होलांखायो बरिया बै न' सिङाव जोब हट नै बेखौसो खेवला र' मा दाउ होनोमोनलाय बेखौ मथा अ मथा हा देरबायना लोगोफोर आंना न'नि दाउआ सोरबा नांगौबा लांफैनो हागोन आदार होग्रा बियो खाख्लाबनाया बोरमायाबो नै मानसि नागिरगौमोन नै आदार होग्राखाय ज' ज' खारफाबाय थायो नै बेखौ नांगौबा लांफैनो हागोन हांसोआ माने देरबायदि मोजां लैथिना जायगाया दोननो आइ न'नि बागाना जोंना हट हा माथो सानजों मोदानजोब्बायसो wow ouch दाउला हमनो दाउला ना दाउला मासे हमो दे दाउला खिथु साइस मोनलै माबा मा होनो दाउलाखौ नुवासै आं माथो वा बोरमाया एसेया हट मा बोरमालै बेलाय एफा गोजौ गोगोम गिदिर गिदिरानो गोजौ
फाला होलायलाय नामा माथो गांग्रें खरसना दा ओरैबा दाख्लै गारिजों दुलुदों Palibo. केजि हरना माबा कथा हरनो itu gula saya bikin kue apa? Kota saya kan? Ini kota apa kota? Ini apa? Ini kok? Kok biskuit? Ini dulu. Saya selangnya. Sebenarnya serangnya. दाउला हमनो दाउला ना दाउला मासेयाव मदे